गथ'फोर मा खबर नों सोर आं सोर नुवाखै नोंसोर आं सोर आं नोंसोरखौ किडनेप खालामग्रा आं बिलियान नोंसोर हिर' मुङा आंनि बुन्दा बुन्दा बायदिखौ नुवा माथो नोंखौ रानथेंथें ओंखाम जायोना जाया नोंलाय ओंखाम सानसे ओंखाम मोनजायाबासो बुजिगोन नों र' जोंखौलाय मानोथो लाबोखो लाबोनो नों फानाव सोंलाय बस फना नांबाय हेलौ मिस्टार माजो हरफिन र' हरफिननि बस बेलेन्सआनो गैया माथो खमसे खम बेलेन्सखौथ' सोना हो खालि फ्रब खामानिल' मावबाय थायो आं मा बुंदोंमोनलाय हनै बस हनै सोरबा फैदों फाग्ला मानसि बिलाय फाग्लामाथ' बस बेखौ खाथा मा खबर सिमांबा नायनि हिर'आ मा मा अस्त्र लाबोदों खाथाजोंसो बुसै नों जोंखौ बथलजोंसो फैदों नों जोंखौ नै बेबायदि नांगौ बस बेनो लास्टमोन गुलिया आंनावलाय मानसि खिथायो बुरबक मोजाङै था मोजाङै मा नानि ओंखाम उखैबाय मुरि जानो मुरि जाया माथो आं हगारदो आं न'आव थांनो लुबैबाय समायनाखौ हगारथ' अह स्पेसियेलसो खोमा नोंखौ हले आं हगारा आंसो नोंखौ हगारा नाय आं मा खालामगोन ओइ मा खालामनो सानदों मा खालामनो नों मा खालामनो सिमा हगार समायखौ नोंनि दुथां आखाइजों दादां हगार ओइ सिन्थाव हगार सिमा हगार फर्मुलाया येस इउजुएल मा खालामनो मोजां मोनदों मोनाखै माथो नै दांबावगोन आं मा खालामनो जुमारगोन सिथामब्रा सोर खिफिखो गावनो खिफिनानै आंखौ खिफिदों होनदों आंखौसो खिफिदों होनदों र' नोंसोरखौ मोनाममारदोंथ' बा गोसाव ओइ नों मार फै मोनामसु सार रावबो खियाखै नोंखौ मोनामसुनो आंखौ मोनामसुनो नों स्टार्ट आंखौ मोनामसुनो साला खैनाया बेनो मारमोन थां खिना फै